आरो रासिया बोथोराबो बिराद गरम नांलायलाया सुथुर गावजों गावनो सोलिखायो हा फाग्ला जाबाय नामा माथो देखायनो नागिरदों बिदिनो गुबुन हारिफोरजों मिनि जाबाय थानोसै नामा निम्सनि नामाव गावनि हारिखौनो खालामगासिनो बदनाम बेयाव फैया नोंनि आंनि नाम बर' हारि जागासिनो बदनाम फेसबुकआव कन्ट्रभार्सिनि टपिकआनो जोबनो थांला गोसोआव जोहोलावफोरनि आर्टिफोरा आइजोफोरा जिना खालामगासिनो आरो नों बेखौ दैमालिसो सानो नामा मोनाखै नामा नोङो कन्टेन्ट पलिटिक्सनि गेमाव जाबाय नामा नोङो मावजि साधु इउटुबारफोरनि मिटिं खालामहैना जाहोदो मिथिया नामा नों जाय आइजोआ जोंनि बर' हारिनि थाखाय नांगौ